गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। रायजोनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा सोलोंथाइनि बिथिङाव मोनसे गोनां थांखि लादों। आसाम सरकारा MBA एबा मास्टार्स अफ बिजनेस एडमिनिस्ट्रेसन ग्रेजुवेटफोरनि थाखाय गिबि मन्थ्रि फेल'शिप हाबाफारि जागायनो थांखि लादों। गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जर'खायै MBA ग्रेजुएसननि थाखाय डिजाइन खालामनाय फेल'शिप हाबाफारि जागायनो फोसावदों। बे हाबाफारियानो जादों सायख'जानाय MBA ग्रेजुवेटफोरनो आसाम सरकारजों खाथियै खामानि मावनो मोनसे जुनिया खाबु होनाय। जुनियायै गामियारि ओनसोलफोराव जेराव बिसोरनि रोंगौथि आरो गियाना गुबुन गुबुन सरकारि हाबाफारिफोरनि जौगानाय आरो मावफुंनायाव बिहोमा होनो हायो। गिबि मन्थ्रिनि यां प्रफेसनेल प्रग्राम आसाम सरकार आरो IIM बेंगालरजों जथायै लोगो नांनानै बे 2 बोसोरनि हाबाफारिया जाफुंसार जानायनि उनाव बाहागो लागिरिफोरनो रायजोआरि खान्थि आरो सामलायथियाव फोरमानलाइ होनानै रायजोआरि खान्थि आरो सामलायथिखौ बांहोनो थियारि खालामनाय जादों। बे हाबाफारिया रायजोआव रोंगौथिखौ बांहोनो आरो लाइमोन जिउ राहागिरिफोरनो मोगथाङारि रोंमोनदांथि होनो थाखाय बेयो मोनसे सरकारनि रादाय। मोनसे जोबोरैनो दुखुनांथाव जाथाय। भारतनि सानथ्रि हान्जायाव साख्रि मावनाय सासे बर' रौनियाया मोब्लिब बोजानानै हरखाब जिउ खहा जादों। चिरां जिल्ला बिजनी सामथाइबारिनि थागिबि प्रसेनजित बसुमतारिया अरुणाचल प्रदेशनि टावांआव भारतीय सानथ्रि हान्जायाव साख्रि मावगासिनो दङमोन। नाथाय हरखाब गावनि साख्रि मावबाय थानाय समावनो केम्पआव हरखाब मोब्लिब बोजानानै जायगायावनो जिउ खहा जायो होननानै मिथिनो मोन्दों। बर' हारिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। बर'नि फिसा सुरन्जित सान बसुमतारिया भारतनि सानथ्रि हान्जायाव लिउटेनेन्ट महरै सायख'जाबाय। लक सभा बिसायख'थिया खाथियाव सफैनायखौ नोजोर होनानै दासान्दि BTRनि गोख्रों राजखान्थि दोलोफोरा गाव गावनि दोलोखौ गोख्रों खालामनो रायजो राजाफोरखौ लानानै सुबुं गौमा आरो जयनिं हाबाफारि लानायखौ नुनो मोनगासिनो। थिग बिब्दिनो समाजारि बिजोङाव फरायसाफोरा राजखान्थियाव आगान होनायखौबो नुनो मोनगासिनो। बेखौ लानानै दायो बर'नि माहारियारि आफाद आरो सांग्रां नोगोरारिफ्रा मोनसे जिंगासिनाय फोरमायदों। BTRनि सिङाव फरायफुबाय थानाय एबा उन्दै लाइमोनफोरा मानो राजखान्थिनि फारसे आगान होदों, बेखौ लानानै सांग्रां नोगोरारिफोरा सांग्रांथि होदों। 2000 रां बिलाइनि उनाव दायो 500 रां बिलाइखौ लानानै माखासे गोनांथार थांखि लादों रिजार्भ बैंक अफ इन्डियाया। 2000 रां बिलाइनि उनाव दायो RBIआ 500 रां बिलाइ फोसावनायखौ बन्द' खालामनो थांखि लादों होननानै मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि RBIनि मावख'निफ्राय फोसावनाय बायदिब्ला 500 रांनि बिलाइजों सोमोन्दो थानाय माखासे गेदेर जेंनाफोर नुजाथिदों। आथिखालाव 500 रांनि नंखाय रां बिलाइफोरखौ गोबां बांनायखौ मिथिनो मोनगासिनो। 2022-23 मायथाइयाव 500 रांनि 4,55,55,000 रांनि नंखाय रां बिलाइ हमनो हादों होननानै मिथिनो मोन्दों, जाय सिगांनि बोसोर 2021-22 मायथाइनि रुजुनायाव 14.6% बांसिन होननानै मिथिनो मोन्दों। 500 रांनि नंखाय रां बिलाइया बांनायनि थाखायनो RBIआ 500 रांनि बिलाइखौ बन्द' खालामनो थांखि लादों होननानै मिथिनो मोन्दों। बेनि सायाव भारत सरकारनिफ्राय दासिमाव जेबो फोसावथायखौ नुनो मोनथ'वाखै। सासे आइजोखौ गाज्रि नोजोरजों फान्दायनो नाजानायाव ITBPनि जवाना पुलिसजों हमजाबाय। वाट्सएपनि गेजेरजों सासे आइजोनो गाज्रि फट' शेयार खालामनाय आरो गाज्रि मेसेज दैथायनायनि अजदाव पुलिसनि आखायाव गोग्लैदों ITBPनि जवाना। बे जाथाया नुजाथिदों चिरांनि बिजनीआव। आइजोनो गाज्रि फट' शेयार खालामनाय आरो गाज्रि मेसेज दैथायनायनि अजदाव पुलिसनि आखायाव गोग्लैनाय जवाना चिरां जिल्ला बिजनी नोगोर 4 नं वार्डनि थागिबि कृष्ण साहा होननानै मिथिनो मोन्दों। आइजोआ अजद होनाय बायदिब्ला उत्तराखन्डआव खामानि मावनाय जवाना माखासे सान सिगांनिफ्रायनो आइजोनो वाट्सएपनि गेजेरजों गाज्रि फट' आरो गाज्रि मेसेज बायदि दैथाय हरगासिनो दङमोन। बेनि उनाव भुगिनांनाय आइजोआ FIR होनायनि सायाव बिथा खालामनानै बिजनी पुलिसआ कृष्ण साहाखौ खायो आरो बेखौ बिजनी पुलिस थानायाव लाबोनाय जायो होननानै मिथिनो मोन्दों। ITDP एबा इन्टिग्रेटेड ट्राइबेल डेभेलपमेन्ट प्रग्राम बिफाननि मोनसे फेलें हाबाफारि। ट्राइबेल सुबुंफोरनि मुङाव फैनाय कौटि रांनि मुवा बेसादफोरखौ राननानै होनायाव फेलें जादों। थांनाय 2021 आरो 22 मायथाइनिनो कौटि रांनि मुवा बेसादफोरा हाग्रा दुफबनानै एबा माखासेया माराम खानानै थाबाय। आसामनि मोन 10 जिल्लाफोराव ट्राइबेल सुबुंफोरनि मुङाव मिरु सरकारनिफ्राय बे मुवा बेसादफोरा फैदोंमोन। बेबादिनो BTRनि मोनथाम जिल्ला जेरै क'क्राझार, चिरां आरो बाक्सा बेबादि मोनथाम जिल्लाफोराव ट्राइबेल सुबुंफोरनि मुङाव कौटि रांनि
मुवा बेसाद फैदोंमोन आरो बेखौ दासिमबो राननानै होनाय जायाखै। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बेखौ राननानै होनो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन। नाथाय बिथोन होसेयावबो DRDAनि माखासे अफिसारफोरा खोमा होआखै एबा प्रमद बर' बिथांनि बिथोन होनायखौ मानियालासिनो मुवा बेसादफोरखौ गारसोनानै दोनदों। बे मुवा बेसादफोरनि गेजेराव दंमोन माइ हाग्रा मेसिन, सयाबिन खालामग्रा क्रेसार मेसिन, बेसरनि थाव फेरेदग्रा मेसिन, आटा हालदै गुन्दै खालामग्रा मेसिन आरो गोबां कौटि कौटि रांनि मुवा बेसादफोरा दङमोन। क'क्राझार जिल्लानि जौगाखां खोन्दोनि मावख'सालियाव बे मुवा बेसादफोरा दं होननानै मिथिनो मोन्दों। भटारनि मुं फारिलाइ फोसावनानै होनायाव नोंथांनि मुं दङना गैया? 2024 मायथाइनि लक सभा बिसायख'थिया जानो बारा गोबाव सम गैलिया। बे समावनो नोंथांमोना गाव गावनि भटारनि मुंफोरखौ माबोरै थि खालामनो हागोन? जुदि भटारनि मुं फारिलाइयाव नोंथांनि मुं गैया अब्ला थाबैनो एप्लाइ खालामनानै ला। फैगौ 8 जानुवारिनिफ्राय भटारनि मुं फारिलाइयाव सोनाया जागोन। 8 जानुवारिनि गेजेराव नोंथाङा एप्लाइ खालाम। 6 नाम्बार फोरमान बिलाइनि गेजेरजों नोंथाङा गावनि भटारनि जेंनाखौ सुस्रांनो हागोन। गंफ्रोमबो पलिं स्टेशनावनो बेफोर सुबिदाया थागोन आरो अनलाइननि गेजेरजोंबो नोंथाङा मबाइल एप्सनि गेजेरजों एप्लाइ खालामनो हागोन। जायफोरनि बैसोआ 2024 मायथाइनि 1 जानुवारियाव 18 बोसोर बैसो जागोन अब्ला बैसोरबो भटार कार्डनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। सरकारा फोसावना होनाय पर्टेलनि गेजेरजोंबो एप्लाइ खालामनो हागोन। फैगौ 2024 मायथाइनि 8 फेब्रुवारियाव आबुं भटारनि मुं फारिलाइया ओंखारगोन। रेजिस्ट्रेसन खालामनाय सम सिमाआ 10 सानसिम थागोन। थांनाय माखासे दान सिगाङाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि आनजाद लिरग्राफोरनि थाखाय मिथिनो गोनां खौरां। जाय समाव आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बै समाव आसाम सरकारा माखासे फिस एबा रां लादोंमोन आरो बे रांखौ जायफोर बिजाथिफोरा आनजादाव उथ्रिसार जानो हाया बैसोर बिजाथिफोरनो रांखौ गथायफिननो खोथा होदोंमोन आसाम सरकारा। नाथाय आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा फोसावनानै होबायदि एप्लाइ खालामनाय समाव लानाय फिसखौ बिजाथिफोरनो होफिननाय जानाय नंला। आनजाद लिरग्राफोरनो रांखौ हरफिनोब्ला गोबां जेंना फैगोन होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा बुंदों। बैफोर रांखौ हरफिनोब्ला एप्लाइ खालामग्रा कम्पिउटार दखानिफोरासो मोनजोबगोन होननानै बिथाङा फोरमायदों। मानोना एप्लाइ खालामनाय समाव गोबां आनजाद होग्राफोरा कम्पिउटार दखाननि एकाउन्टजोंसो एप्लाइ खालामनाय फिसखौ सरकारनो हरदोंमोन। बेनिखायनो आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि आनजाद लिरग्राफोरनो रांखौ हरफिननाय जानाय नंला होननानै गिबि मन्थ्रि बिथाङा फोसावना होदों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।